हेलो फ्रेंड्स एनएस बड' चेनेलाव नोंथांमोनखौ गासिबो बरायबाय। दिनै बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो एनर'इद मबाइलनि हेफाजाबै काइनमास्टर एप्लिकेशननि गेजेरजों जों माबोरै भिडिअ एडिटिं खालामनो हायो बेखौ आं नोंथांमोननो रोखा-रोखायै बे भिडिअनि गेजेरजों दिन्थिनो नागिरदों। जेरैहाय जों मोनसे हाबा कनफारेन्स एबा मिटिंफोरनि दिखांनाय गुसुं भिडिअ क्लिप्स आरो फट'सफोरखौ जोङो जराय मोनसे आबुं भिडिअ बानायनो हायो आरो बेजों लोगोसे मिउजिक एबा अडिअ दाजाबदेरनानै मोनसे समायना भिडिअ बानायनो हायो। बेखौ आं नोंथांमोननो रोखा-रोखायै दिन्थिगोन। बे एडिटिंखौ सोलोंनो गोसोबा नोंथाङा बे भिडिअखौ जोबजासिम नायनांगोन। बे भिडिअखौ जागायनायनि सिगांनो आं नोंथांमोनखौ खावलायो, बे भिडिअखौ नोंथाङा मोजां मोनोब्ला लाइक खालामदो, लोगोसे शेयार खालामदो, लोगोसे आंनि बे चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो थुनानै होदो। दा फैदो जोङो स्क्रिनसिम आवगायलांदों। दा फ्रेन्ड्स, जों गिबियावनो भिडिअ एडिट खालामनो थाखाय प्ले स्ट'रनिफ्राय काइनमास्टार एप्लिकेशनखौ जोङो डाउनलड खालामना लानांगोन। बेवहाय बोरै डाउनलड खालामो नोंथांमोना नैबेयाव नायबा नुनो मोनो। बेवहाय सार्च बक्सआव काइनमास्टार लिरना होनांगोन आरो सार्च खालामनांगोन। बेवहाय आंनिया इनस्टल जाखानाय, बेखायनो बेवहाय अपेन दिन्थिदों नैबेयो। बेवहाय इनस्टल खालामनाय गैयाबा इनस्टल खिन्थिगोन। बेवहाय नोंथांमोना थुनानै इनस्टल खालामना होबानो जागोन। दा जों अपेन खालामनोसै। दा फ्रेन्ड्स, अपेन खालामब्ला नै बिदि इन्टारफेस नुजागोन। बेफोर जादों आंनि बानायखानाय प्रजेक्ट्स। दा जोङो गोदान प्रजेक्ट खालामनो थाखाय जोङो नैबे प्लासआव थुनांगोन। प्लासआव थुबाय, बेनि उनाव मा साइजनि भिडिअ बानायगोन बेवहाय दिन्थिगोन। बेवहाय जों मोनथाम रोखोमनि भिडिअ बानायनो हायो, जेरैहाय नुनाय बायदि 16:9, 9:16 आरो 1:1। दा जों भिडिअ बानायगोन 16:9 आरो बेयाव क्लिक खालामगोन। दा फ्रेन्ड्स, बेफोरबायदि इन्टारफेस जोंनियाव नुजाफैगोन। दा जों गिबियावनो बे इन्टारफेसखौ बुजिना लानाया गोनां। बेवहाय मेडिया लिरनाय दं। बे मेडियायाव जों मोनगोन बे मबाइलाव थाखानाय गासै भिडिअस आरो फट'सफोरखौ, आरो बे अडिअ'आव मोनगोन जोङो गासै बे मबाइलाव थानाय अडिअ'सफोरखौ। आरो लेयार्सआव मोनगोन जोङो अभारलेस, टेक्स्ट आरो भिडिअ इफेक्ट आरो हेन्ड राइटिं, बे मोनथाम, आरो मोनसे दंबावो मेडिया। आरो बिनि उनाव बे भइसआव जोङो क्लिक खालामनानै भइस दाजाबदेरनो हागोन एबा खुगानि बुंनाय जोङो डायलग बे भिडिअआव दाजाबदेरना होनो हागोन। बेनि उनाव नैबे सिंजों थानाय लाइनखौ टाइम लाइन होनना बुङो आरो नैबेखौ प्ले हेड होनना बुङो। दानिया फैदो जों भिडिअखौ एड खालामदोनि। जों भिडिअखौ एड खालामनोबा जों मेडियायाव थांनांगोन। दा फ्रेन्ड्स, फर एग्जाम्पल नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय आं दा नैबे भिडिअखौ लानोसै। बे भिडिअखौ आङो एड खालामबाय। नैबे भिडिअखौ आं एड खालामबाय। बे भिडिअखौ आं BPFनि इलेक्सन रेलियाव दिखांदोंमोन। दा फ्रेन्ड्स, बेखौ जोङो इडिट खालामदों। दा मोनसे बाथ्रा फैबाय, जोंनि बे इडिट खालामनायनि सिगां जोंनो, हमना ला जोंनो बबेबा गेजेरनि पार्ट्सखौ जोंनो बे भिडिअआव जों नाङा, गेजेरनिखौ बा दानगोन जोङो। नाङि पार्ट्सखौ जोङो बेनिफ्राय डिलिट खालामगोन। जों बा माबोरै खालामगोन? बेखौ खालामनो थाखाय जों गिबियावनो बे नैबे टाइम लाइनजों थानाय बे भिडिअखौ जों सिलेक्ट खालामनांगोन आसिजों थुनानै। बेनि उनाव बे खेमसि नुनाय सावगारियाव थुना होनांगोन, बेवहाय थुनांगोन। ओमफ्राय स्लिप एड प्ले हेड, नैखौ प्ले हेड होनना बुंदो, बेवहाय थुनांगोन जों। होमबाना नैबेयाव बेवहाय दानस' जाबाय, बेवहाय ट्रिम जाबाय, सेक्सन जाबाय। दा बेनिफ्राय जोंनो बिसिम हमना लाबाय, जों बिसिम जोंनो नाङा। मा खालाम, सिलेक्ट खालामनानै बै दहायनि बायदि बेवहाय जों थुबाय स्लिप एड प्ले हेड, बेयाव जों थुनांगोन। दानिया नैबे पार्ट्सखौ जोंनो नाङा जाहैबाय। होमबाना मा खालामनांगोन, बेवहाय डिलेट दोङो, बे डिलेटआव क्लिक खालामनांगोन। दा फ्रेन्ड्स, जोंनो गेजेरनि नाङि पार्ट्सखौ जोङो दानबाय, बेखौ जों मिथिबाय। दानिया आरो गुबुन मोनसे ट्रिम खालामनायनि राहा दंबावो बा दाननायनि राहा दंबावो। बेयाव सिलेक्ट खालामनानै बबेखिनिखौ नांगोन जोंनो, ओरैहाय ड्रेग एन्ड ड्रप खालामनानै जोङो नांनायखिनिखौल' लाखिनो हागोन।
दा फ्रेंड्स जों बेवहाय बे भिडिअनि नाङि पार्टखौ जों दानबाय। दानिया हमना लाबाय जों बेनि गेजेराव मोनसे जों फट' एड खालामगोन। माने जोङो माबायदि खालामगोन? दा फ्रेंड्स जों गेजेराव फट' एड खालामनो थाखाय जों बे टाइमलाइनखौ नै बेयाव खालामनोब्ला बा उनाव होनोब्ला उनाव हो, बा सिगाङाव होनोब्ला सिगाङाव होजागोन। हमना ला जों गेजेराव होगोन। मिडियायाव थुनांगोन जोङो फट'सआ बबे फाइलाव दङ बेखौ नागिरनांगोन। फट'स हमना लाबाय नैबे फट'खौ आं एड खालामबाय, नैबे मोनसेखौ एड खालामबावो। दा फ्रेंड्स जों प्ले खालामना नायदों बेवहाय नैबिदि ओंखारगोन। बेवहाय गोलाव सम फट'आ नुजादों। बेखौ जों फट'नि नुजानाय समखौ जोङो गुसुंबो खालामनो हागोन। एसे गोबाव खालामनो हागोन। नैबिदि। दा फ्रेंड्स जोङो फट' एड खालामबाय, भिडिअ एड खालामबाय आरो भिडिअनि नाङि पार्ट्सखौबो दानबाय। दा बेनि उनाव जोंहा मोनथिनो गोनां मोननैसो खोथा दंबावो बेवहाय। जों बे भिडिअआव टेक्स्ट होगोन। टेक्स्ट माने हांखो नुजानाय। हांखो नुजागोन बोरै? नैबे लेयार्सआव थुनांगोन। बेनि उनाव टेक्स्ट थुनानै जोङो बेवहाय टाइप खालामनांगोन। साप'ज आं नैबेखौ टाइप खालामनोसै। नैबे टेक्स्टखौ आं होबाय। नैबे टेक्स्टखौ आङो नै टिभिनिफ्रायनो बेवहाय नुजाहोगोन। दा फ्रेंड्स बे टेक्स्टखौ जोङो गाबबो होनो हागोन बेवहाय नैबे गुफुराव थुनानै। नैबेवहाय थुनानै बा जों बेखौ बिनि पार्ट्स मोनसे ससे ट्रिम खालामनानै बा दानस'नानै जों बेखौ उनहायबो होनो हागोन बा फोलावनोबो हागोन जों। दा बे पार्ट्सखौ जों उनथिंसा लांनोसै। बे हांखोआ उनाव बुंनो बेफोरबायदि जोङो टेक्स्ट दाजाबनो हागोन। बे टेक्स्टखौ जोङो देबनारि हांखोजोंबो होनो हागोन बा बर'नि हांखोजोंबो गुबुन गुबुन हांखो होनो हागोन। बेवहाय मबाइलाव इनस्टल थानांगोन बे हांखोआ। बिनि उनाव फ्रेंड्स जों मोनसे खोथा मिथिनो गोनां दंबावो। बेयो जादों ट्रेन्जेकसन। ट्रेन्जेकसन माखौ बुङो? मोनसे पार्ट्सनिफ्राय गुबुन मोनसे पार्ट्ससिम बास्लायनायाव जा मोनसे इफेक्ट नुजायो बेखौनो ट्रेन्जेकसन होनना बुङो। जेनेबा बे मोनसे पार्ट्सनिफ्राय नैबे पार्ट्ससिम बारस्लायनायाव लागि गेजेराव जा इफेक्ट नुजायो बेखौनो ट्रेन्जेकसन होनना बुङो। दा जोङो बे ट्रेन्जेकसनखौ बेवहाय होना नायदिनि। ट्रेन्जेकसन होनोब्ला नैबेयाव थुनांगोन जोङो। बेवहाय गुबुन गुबुन रोखोमनि ट्रेन्जेकसन मोनगोन। थ्रिडिखौनो होनोसै जोङो। बेखौ होनोसै जों। दा नैबिदि नुजागोन। बा नोंथाङा बेखौ सोलायफिनोब्ला बेवहाय आरोबाव खनसे थुफिननानै बेवहाय जायखौ नांगौ बेनि गेजेराव सिलेक्ट खालामना होनो हागोन। बेवहाय गुबुन गुबुन मोनगोन। बेवहाय गुबुन गुबुन नोंथाङा बेवहाय नागिरलांबाय थाबानो मोनगोन। दा फ्रेंड्स ट्रेन्जेकसन होनो बेखौनो ट्रेन्जेकसन होनाय बुङो। दा फ्रेंड्स बेवहाय दंबावो जोंहा अभारलेस, इफेक्ट, मिडिया। दा अभारलेसखौ आं होनायना नायनोसै। बेवहाय अभारलेस बायदिसिना बेवहाय अभारलेस नुगोन बा गेट मर बेवहाय इन्टारनेटनिफ्राय नोंथाङा डाउनलड खालामनाबो होनो हागोन। बेखौ होनायना नायनोसै। बे अभारलेस गुसुं खालामना होनाय नायनोसै। दा नायदो जों अभारलेसआ माबायदि नुजागोन। बा बेखौ जोङो गोलावबो खालामनो हागोन। बा बेखौ खनायावबो होनो हागोन बा गेजेरावबो होनो हागोन। नोंथांनि गोसो मबेखिनियाव होनो हागोन। दा फ्रेंड्स अभारलेसखौ जों होबाय।
दा फ्रेन्ड्स बिनि उनाव दङ इफेक्टआव जोङो नैबे इफेक्टआव थुनानै नायदो बेसिक इफेक्ट नै इफेक्टआ माबायदि नुजायो नायदो इफेक्टआ बेनो थारमाने बेयाव ब्लार नुजागोन बेखिनियाव ब्लार नुजागोन ब्लार इफेक्ट होबाय जों बेखौ सेटिंसबो खालामनो हागोन दा फ्रेन्ड्स बिदिनो जों गुबुन इफेक्ट जों होनो हागोन बेखौ जोङो इन्टारनेटाव डाउनलड खालामना लानांगोन दा फ्रेन्ड्स बिनि उनाव जोंहा दंबावो मिथिनो गोनां बे जादों हेन्डराइटिं होनो गोनांब्ला नै बेवहाय थुनांगोन जोङो हेन्डराइटिं बेवहाय दोङो बै गुबुन गोजा लायो गोमो लायो थिग बेबायदि बेखौ पेन्सिल लाबाय जोङो पेन्सिल आरो बे खारांखौ लाबाय नै बिदि जागोन खारांखौ नुजागोन बा जोङो नैबेखौबो लानो हागोन नैफोरबायदि हेन्डराइटिं होनो हागोन दा फ्रेन्ड्स बेफोरबायदि दा बेखौ जों होथ'ला फर एग्जाम्पल आं दिन्थिबाय बेखौ आं डिलिट खालामथ'नोसै नङाबा गाज्रि नुगोन दा फ्रेन्ड्स दा बेवहाय जोंहा मोनसे अडिअ एड खालामनांगोन दा अडिअ एड खालामगोन माबोरै अडिअ एड खालामगोन दा बेवहायथ' अडिअ दंखायो बेखौ गारनानै जोङो अडिअ गुबुन एड खालामगोन बेनि अडिअखौ जोङो अफ खालामबाय दा बेवहाय जेबो अडिअ गैला जों दा बेवहाय मोनसे गुबुन अडिअ मिउजिक अडिअ एड खालामनोसै बेखौनो खालामनोसै जों एड खालामनोबा नैबेखौ पास खालामनांगोन थिग बेफोरबायदि नुजागोन दा फ्रेन्ड्स जोंहा जोबनायाव मोनसे खामानि दंबावो बे जादों एक्सपर्ट खालामनाय बे भिडिअ एडिटिंखौ आं बेखिनियावनो जोब्बाय होनना हमना लाथ'बाय नाथाय फ्रेन्ड्स बेनि बादैबो बेवहाय माखासे अपसन दंबावो बेफोर अपसनफोरखौ बेखिनि समाव आं नोंथांमोननो खोन्थाजोबनो हानाया पसिबल नङा बे काइनमास्टरनि बागै नोंथाङा आरोबाव मोनथिनो गोसो जायोब्ला सिङाव थानाय कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालाम गुबुन मोनसे भिडिअ बानायनानै आं नोंथांमोननो दिन्थिबावगोन दा फैदो जोङो एक्सपर्ट खालामदोनि दा फ्रेन्ड्स जों एक्सपर्ट खालामनो थाखाय बे प्रग्रामखौ बेक खालामफिननांगोन आरो बिनि उनाव बे प्रग्रामखौ अपेन खालामफिननांगोन बेनि उनाव जोङो नैबे शेयार अपसन थानायाव क्लिक खालामना होनांगोन बेनि उनाव फ्रेन्ड्स जों नैबे इन्टारफेसखौ नुनो मोनगोन बेवहाय जोङो गोसो बायदियै भिडिअ बानायनो हागोन जेरैहाय 4K भिडिअ QHD भिडिअ फुल HD भिडिअ आरो ओजोंहाय 30 25 24 सिनेमा आरो नैबे MPPS खौ जोङो खम बारा खालामनो हागोन दा फैदो जोङो नैबे एक्सपर्टआव क्लिक खालामनोसै दा फ्रेन्ड्स बेयो एक्सपर्ट जागासिनो बियो एसे गोबाव सम लानो हागौ फर एग्जाम्पल आं नोंथांमोननो दिन्थिबाय कमप्लिट जाबाय बियो दा फ्रेन्ड्स जोङो भिडिअखौ प्ले खालामना नायदोनि
हेल' फ्रेन्ड्स, दिनै बेखिनियावनो दोनथ'बाय। लोगो मोनलायगोन गुबुन मोनसे भिडिअ'आव। खुलुमबाय।